लोगोफोर नोंथांखौ बे फुंबिलि समाव आंनि बे आइबि गस्पेल इउटुब मिनिस्ट्रियाव बरायबाय। दिनै रबिबार, बे रबिबाराव जोंहा गिर्जायाव थांनानै इसोरखौ बाख्नायनो गोनां दंमोन, नाथाय सिटुएसना जोंखौ थिनाखै जे जोङो गिर्जायाव थांनानै इसोरखौ बाख्नायनो नांगौ। दिनै बुहुमनाङैनो लकडाउन जागासिनो दङ। दा बे लकडाउनखौ मानिनांगौआ जोंनिबो दायित्थ'। इसोरा जों मानसिफोरनो साननो हनो हानाय मेलेमखौ जोंनो अलरेडि होखादों। मोजां गाज्रि सिनायनानै गावखौ रैखा खालामनांगौआ गावनिनो दायित्थ'। इसोरा होखानाय बे साननो हनो हानाय मानसिनि मेलेमजों जे साननानै मोननाय बायदिब्ला बे बेमारनिफ्राय बारग'नायनि राहा लामाया गावजों गाव खाथि थायालाबानो 1 मिटार गोजानाव थानानैसो जोङो रायज्लायनो नांगौ आरो जेब्लायबो जोङो मुखा गाननो नांगौ आरो बेबायदिनो जोङो ज' जाजाय जानाय जायगाफ्राव जोङो थांनो नाङा होननानै इसोरा मानसिनो होनाय मेलेमजों साननो हनो हानानै दिहुननाया बेबायदि। दा बेखौ नोंथाङा मानिनो हायाखैब्ला बायसेन्सआव जायोब्ला बियो नोंथांनि गोरोन्थि जागोन। बेखौ नोंथाङा इसोरनियाव गोरोन्थि हमनो हानाय नङा। गुबुन फारसेखै गभर्नमेन्टआबो नोंथांखौ दाय जाबसिनगोन आरो नोंथांनि मण्डलिखौ गोरोन्थि हमगोन आरो बिनि दायनि साजा होनो नाजागोन। ओंखायनो नोंथां आरो जों बयबो गिर्जायाव थाङाब्लाबो न'आव थानानै इसोरखौ खुलुमब्लानो, इसोरनियाव आर'ज खालामबाय थाब्लानो बेखौनो इसोरा नाजावगोन होननानै आङो सान्दों। गुबुन हादरफ्रावबो दिनै बेबायदिनो गिर्जायाव थाङालाबानो न'आव आर'ज खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोनो आरो गोबां इसोरनि गिदिर गिदिर खामानि मावग्राफ्राबो बेखौनो बुंदों। आं नोंथांमोन बयखौबो मानिजानो लुबैदों जे नोंथां, आं बयबो गिर्जायाव थांथ'नो नाङा। बुजिनायाव गोरलै जानाय बायदि आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे एगजामपोल लाबोनो नागिरदों। नोंथांहा मासे मोसौ गाय दङ, जाय मोसौ गाया नोंथांनो हदाय गाइखेर होबाय थायो आरो बे गाइखेरखौ नोङो फाननानै रां मोनो आरो बे रां मोननायनिफ्राय नोङो इसोरनोबो दशम भाग होयो, दान होयो। बेनिखायनो नोंथांखौ जोबोद अनो आरो मोजां मोनो। सानसेखालि नोंथांनि मोसौ गाया गोब्राब बेमार जानानै थैनानै थांबाय। नोंथाङा सानगोन, आङो इसोरनि बाथ्रा मानिदोंमोन आरो आङो दशम भागबो होदोंमोन, अब्लाबो मानो आंनि मोसौ गाया थैखो? नोंथाङा आसरित जागोन। नोंथाङा इसोरनियाव खुद्रिखांनाय फैगोन आरो इसोरनियाव रागा जोंखांनाय फैगोन। बिनि दाया इसोरनि नङा, नोंथांनिसो। मानोना नोंथाङा बेखौ जोथोन लानांगौमोन आरो मुलि मालाम बाहायनो गोनां दंमोन आरो डक्टरफोरनो देखायनो गोनां दंमोन। नोंथाङा बेफोर खामानिखौ मावाखै। दायखौ नोंथाङा इसोरनियाव दोषि हमनो हानाय नङा। मानोना नोंथांनो बेफोर गासै साननो हानाय हनो हानाय मेलेमखौ इसोरा होखाबाय जे नांगौ समाव नोंथाङा नोंथांनि मोसौ गायखौ जोथोन लानांगौमोन। बेबायदिनो बे सिटुएसन समाव जों गावखौनो गाव जोथोन लानाया, गावखौनो गाव सांग्रां थानाया गावनि दायित्थ'। इसोरा जोंनो साननो हनो हानाय सिगाङावनो मेलेम होखाबाय। दा बेखौ सानखांनानै मोननायनि गेजेरजों माखासे गभर्नमेन्टफोरा खायसे नियम खान्थिफोरखौ होदों, जाय नियम खान्थियाव थायोब्लासो जोङो बे कर'ना भाइरासनिफ्राय बासायजानो हायो। बेनिखायनो नोंथाङा बेखौ मानिनाया जोबोद गोनांथि, आंबो बेखौ मानिनाया जोबोद गोनांथि। नङाब्ला जोङो बे बेमारनिफ्राय जोङो गोग्लैनांगोन आरो गोग्लैनानै जोङो थैनांगोन आरो बेनि दायित्थ'आ जे नोंथांनियावनो थागोन। कारेन्टखौ जों बयबो मिथिगौ, बेयो बे कारेन्ट थाराव दाङोब्ला सर्ट जागोन आरो गोबाव सम दांथाबोबा नोंथाङा थैगोन। दा बेखौ मिथिनानै नोंथाङा दाङोब्ला नोंथाङा थैथारगोनानो, नोंथांखौ रावबो बासायनो हानाय नङा। मानोना नोंथाङा मिथिखा हसिखा बेखौ मावदों। बे बेमारा रावखौबो मिथिया, रावखौबो सिनाया। बियो जै जाबाय बयबो थैजोबो। न'खरसेयाव जायोब्ला, सोरबा सासेया जायोब्ला न'खरनि गासै मेम्बारफोरनाव बियो सन्देरजोबगोन आरो थैगोन। नोंथांनि न'आ लांदां थालांगोन आरो हा बारि बागानफ्रा लांदां थालांगोन। बेनिखायनो जों बयबो जे गभर्नमेन्टआ रुल्स होदों बेखौ मानिनाया गोनां आरो बेखौनो इसोराबो साबजायो आरो साबजागोन। नोंथाङा आरो जों बयबो न'आव थानानैनो दिनैनि दिनाव इसोरखौ खुलुमगोन। आं बेखौनो नोंथांमोन बयनिसिमबो
खावलायनाय थाबाय नोंथांमोना न'आवनो थानानै इसोरनियाव आर'ज खालाम, मेथाइफोर रोजाब आरो बाइबेलफोर फराय आरो बेबायदिनो इसोरनियाव आर'ज खालामबाय था। गोजोन्थों, आमेन।